Hello, आंनि आंगो नखर YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोन आं दिनै ब्लग एसे आलादा लाबोदों। दिनै जों मोनसे पार्सेल लांगोन पस्ट अफिसनिफ्राय बेंगलराव फाथायहरगोन। बे जाबाय लोगोनि प्लेनिं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै नोंनि थाखाय पिकिं खालामगासिनो दं बिरखाङा। बेसे खस्थ' पिकिं खालामदों नों मिथिया नामा? नुवाखै? ओइ खिलि सानसोरां डेभिड मिथिसार नै जोंना बिरखाङा बेंगलराव फाथायहरनो थाखाय रेडि जाबाय। ओमफ्राय नोंसोरथ' गैला मालायनावसो फाथायहरसै नै थाइजौ आसार नैबे मा जाखो बेलाय अमा आसार बैग्रि आसार गय फिथाइ अमा गोरान बाव गैला नोंसोरो गैला आन्दायबाय मालायनिसो हरसै सेस। नै लेबुबो दंबावो खिलि सानसोरां बानलुबो दंबावो नै डेभिड मिथिसार लेबुबो दंबावो लेबु इसे गिदिर कार्टुनाव पार्सेल थांनांगौ सस्था नङाना। सिल खालामजोबबायलै पुरा सिल पेकिं। मानसियाबो जि हेन्डसामखा नालाय। आर बे लेखाखौलाय मानो हरनो नागिरदों? हो सोखादोंसो ना बे माबायिनि माविनि पेकिं जाजोब्बाय पेकिं।